रोजा साबायखर बावहरनाय थाबावबाय माब्रै मोनदों लासै जादों मोजां मोजाङै मोजां आंबो दायो सानदों माने सोरगो रायजोनि एडेन बागानाव थांनानै मोनबाय दायो मिथिबायना एसेबां समायना रमायना मा समाव बनायजों लाबखो बिराद मिराकेल आरो सोमोनांथाव आं बिराद सोमोनांदों आरो हामबायनो जोंहा दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना ओरैबायदि माने मास्टार माइन्ड ना बिथांमोना थांखि लाखानानै ओरैबायदि बनायबाय न बरिया नुदों आरो जोंनि बिबिसिनि इउथ डिपार्टमेन्टनि जेब्ला इउथ केम्प जादोंमोन आं एसे उन्दैमोन आरो देखायदोंमोन बे समाव बनायदोंमोन आरो खिन्थु खाम जानाय समावसो बनायदोंमोन आरो खाम जानाय समाव बिदि बनायदोंमोन खोब नङा आरो एसे आरो बेबायदि नाथाय बिथांमोना साबसिन बुजायदों आरो बिराद मोजां बुजायदों सोमोनांथाव आरो बिराद मोजां नुदों आरो बेनिखायनो आङो बेखौ माने बावगारनो हानाय नङा आरो आं फोरमायहैगोन लोगोफोरनो खिन्थाहैगोन बेबायदि जे प्रग्राम जादोंमोन होननानै दायो गोबां रंजाबाय नङा होमबा नोंथांमोना मा गोबां रंजानो हाखै बेसेहै इ आरो ए आरो बबे जि नोंथांमोना प्रेजेन्ट मोनबाय जानो हायैखौ जानो हासिगोन ओरैबायदि मोजां मोजां बुस्थु होबाय नङा होमबा बे जोबनाय समायाव आं बारा गोबाव खालामलायासै आंबो दिनै नोंथांमोनजों रंजाफानानै जोबोद मोजां मोनदों आं बे समायाव रंजानायजों साइलेन्ट डान्स सानदों साइलेन्ट डान्स मिथिना मिउजिक गैया आरो मिउजिक गैया साइलेन्ट रक डान्स होना बे समायाव जागोन ना साइलेन्ट रक डान्स जेबो टेपनिबो आवाज गैया मेथाइबो गैया आरो बेबायदि मोसानायखौ नायगोन आरो एक्सप्रेसन होगोन ini silent rock dance ini kan जेबो माने आवाज गैया आरो खौनो हाबला एसे गोबां मोजां मोनो आरो गोसोआ एसे मानसिफोरनि बे दुख गोमोहाबदों आं जि मैया बुंदोंमोन सल' गला बै इउर'पआव थाङोब्ला बै खैना गोदान बे मानो बबे मा जानायमोन आरो माखासे मोसानाय दंबावो आरोना माने जोंनि गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा बिया जायोब्ला बिथाजु जायोब्ला आरो क्रिसमास केरलाव मोसायो आरो माबायदि मोसानाय बेयो मिथिगोना माने बेलेग बेलेग धरनि मोसानाय आरो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो बे मा मोसानाय मिथिया हा बे मोसानाया जाहैबाय गोजौथिं नायदावनाय मोसानाय आरो बिदि मोसानायाबो दङ आरो जोंनियाव माबायदि नायदो बे मा मोसानाय मिथिया हा मिथिया बे मोसानाया माने गराय जराखै मोसानाय बेलेग बेलेग मोसानाय दङ जोंनियाव सेंग्रा सिख्लाफोरा आरो बेखौ माने फुराहै क्रिसमास आरो दियायाव मोसानायखौ जों नुनो मोनदों आरो सासे ब्रादारा बिदि मोसानाय मोनदों Ini no, belek lulus na hayo, ini hayo, aku nak berasa. Andre orang kamu kira nak kamera orang boleh kamu super masa gila dah, kita nak.
जोबनायाव खनसे गासिबो मोजाङै खोनासंदो जेब्ला सिमसन बिरा दलिलानि अननायाव गोग्लैयो आरो दलिलाया बिदि सिमसनखौ बुरखायनाय आरो बिदि बुङो आरोना आं हमनो हादों मोनसे जोबबाय बे जाबाय माउथ कनसार्ट खुगानि देंखो खुगायाव माने अनेक रोखोम देंखो होनो हायो बे जाबाय उटुपेटनि आरो बायदि बायदि नालनि बिदि आरो दै मा माइथिदों दे बुंदो खुगानि देंखो एबार होनोसै आङो नालनि होनोसै नालनि थाबाय नालनि आरो बिदि मोनसे दोङो अनेक रोखोम दामनो हायो जों नङा होमबा जोंनि इन्सट्रुमेन्टफोरखौ जोबनायाव जोंहा खाम दोङो बे बर'नि खामखौ दामनानै होनोसै आङो